हेलो गाइस आंनि देबका वाइटि चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय दिनै जोङो खैजिमा हाननो नागिरदों माने 8 बाजि मोनावहाय बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थानो होननानै बे ब्लगखौ लाबोनाय जाबाय दायो जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो थ'दो बिदिब्ला दायो नै जोङो थांगासिनो ओइ नै बाजैया बाजैखौ देखाय जोंहा बाजैखौ देखाय ओइ नै बाजैया नुनुआ खैजिमानि गोदान बोसोरनि जानायनि कौन है ये लोग नै मोसौ होबोगासिनो मोना सम जाबाय नालाय मोसौ होबोबाय आरोना माला माला अन्ता गैयालै दङ बुरजाथारमोन नानि खावसे थांखाबाय मालाय दा दिनावनो हामखायोबा बेखौ नै जोंना खैजिमा दहाय हामनाया बेनो आरोना नै गिदिर जाखानाय गिदिर जाखानाय मोनजा दायो होसिगोन आरो बेयो होसिगोन दायो गोमो नुखाबायलै बरियानो जि जाथावथाव नुखाबाय लुगैबायसो थागोन बायदि नै दुन्दिया होबाय दायो मोननो जासिगोनानो दुन्दिया होबाय नै दुन्दिया होनाय जाबावसोमोन दा बयसो आङो मोजां नुखादों बाला जाथावथाव नुखादों देन्जार अरजाखाबाय खिन्थु बे बिदैनि थाखायनो मोनसिगोन दसेबावबा जासिगोन नै जि मोजां नुखायो नालाय जाथावथावनो बरियानो जों जासिगोन आरो दायो नै मोननो जासिगोन मोनबायानो हमना ला आरो गाइस नै मोनबायानो बरियानो नै जानाय नायसिगोन आं संख्रि साखि नायसिगोन मोनबाय आरोना गाइस नै आं एसे जानाय नायनो नागिरबाय नै जि मोजां नुखाबाय नै आं जानाय नायनो नागिरबाय दायो नायदो
जि टेस्टि जाखादों नै बरिया नांबाय आरो दे हाननाया खिन्थु बिराद खस्थ' जायो बिराद अरजा नांबाय होमबाबो जाथारबाय आरो बैसागोनि नामाव दा जोङो जाबाय थानोसै बेखिनियावनो आंनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय थेंक इउ फर वाचिं आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय